फैयै फैयै जि थांखि लानानै बेवहाय अर्गेनाइज खालामनाय जादों आरो बे मथे गासिबो एरेन्जमेन्टआ जाजोब्बाय आरो जायफोरखौ माने बेवहाय रायसनग्रा रायख'ग्रा हिसाबै हांख्रायदों आर'ज गाबनो हांख्रायदों बिथांमोनाबो गासैबो सफैजोब्बाय आरो दा दान्दिसेनि इयुननिफ्रायनो हाबाफारिया जागायसिगोन बाथौ थानसालिखौ गासिबो फ्राय थिग खालामजोबनाय जाबाय दान्दिसे उनाव आफा बोराइ बाथौखौ हांख्रायहरनानै बेवहाय आर'ज गाबसिगोन आरो गाबोन 9टानिफ्राय बेवहाय माने फुरा माने हाबाफारि जिरायनाय गैयाजासे संफोरसिम बियो जालांबाय थासिगोन दा
बाथ्राया बेनोल' जे बयनिबो मोजांनि थाखाय बयनिबो गोसोआव जाहाथे जेब्लायबो मोजां साननाय आरो पजिटिभ साननाय इसोरा लाबोयो माने जोंनो गोहो होयो आरो बयजोंबो गोरोबलायनो हानाय बयखौबो अननो हानाय बयखौबो सिबिनो हानाय बेबायदि मोनसे जाहाथे गोसो होयो माने मा होनो गोहो होयो आरो बे गोहोखौ लानानै जों बयबो खौसेथियै जाहाथे आवगायलांनो हायो आरो गोजोन सान्थिनि गेजेरजों जों जिउ खुंलांनो हायो बिनि थाखायनो आफा बोराइ बाथौनाव आशिर्बाद बिनानै बेवहाय सुबुंनि गाहामनि थाखाय बे बाथौ आर'ज आरो खेराइखौ माने होनो लादों आरो आं सानो बिनि गेजेरजों आफा बोराइ बाथौआ थारैनो जोंनि गेजेराव जेफोर दा गेजेर गेजेर बेले बेजे सिखारलायबाय थायो गोरोबलायनो हायै जायो गावस्रा गुस्रा जायो आरो गोजोन गैयै सान्थि गैयै बेफोर जेफोर जाबाय थादों बेफोरखौ लासैनो जोङो गावनि गेजेराव फोसाबलायनानै जोङो बयबो स्र'यै खौसेयै आवगायलांनो हागोन आरो जोंनि सुबुं समाजा माने मुलुगनि गुबुन गुबुन हारिफोरबायदि माने बयबो मोजाङैनो मोजां दावगालांनो हागोन बेखौबो हांख्रायनाय जादों BTCनि CM मानब गेदेर प्रमद बर'निफ्राय लानानै बिनि स्पिकार डिपुटि CM EM बिथांमोन MCLA बिथांमोन राजखान्थिगिरि हिसाबै जोंनि मानब गेदेर मन्त्रि UG ब्रह्म बिथां दिनै बिथाङा नुजानानै थांबाय अलरेडि आरो बिनि बादैबो गासै बर' आफादफोरनि गासैबो दैदेनगिरिफोरनो हरनाय जादों जायखि बिथिङावनो थायाथों माने गासैबो गौथुमफोरनि सुबुंफोरनो हरनाय जादों माने हांख्रायलाय आरो खौरां बिलाइनि गेजेरजोंबो फोसावनाय जादों नाथाय बेवहाय सोर सोलाबो सोर सोलाबा सोर फैनो हायो सोर फैनो हाया बिनि सायाव सोनारगोन खारन बेवहाय हाबाफारियानो खालि माने मा होनो आफा बोराइ बाथौनाव आर'ज गाबनाय आरो आफा बोराइ बाथौखौ सिबिनानै बेवहाय खेराइजों बावनाय खुलुमनाय आरो हांख्रायनाय बेनोल' आरो बिनि थाखाय जोंनि जायफोर दौरि दौसिफोर दङ आरो आर'ज गाबग्राफोर दङ आरो जोंनि जानागुरुफोर दङ खेराइ होग्रा बिथांमोनहा बयनिबो जानानै बेखौ खालामबाय थागोन खिन्थुके आं सानो जाय सोलाबो बिथांमोना फैगोन आरो सोरबा सोलाबैबाथ' माने उफाय गैया राहा गैया बे आरोखि निसिमथ' हांख्रायनांगौ जेबो गैया खारन बेवहाय मा होनो माखासे दौरि दौसिफोरखौ लानानै आरो जानागुरुफोरखौ लानानै बेवहाय बाथौ आर'ज आरो खेराइ खालामनाय जादों बयनिबो गाहामनि थाखाय दा रायजो राजाया फैनानै बे आर'जआव बाहागो लाफानो हायो जिरायफानो हायो आरो बे खेराइखौ नायफैनो हायो जिरायफानो हायो आरो आफा बोराइ बाथौनाव गावबा गाव गोसोनि साननाय हास्थायनायखौ बेवहाय बिख'फैनो हायो आरो बेनि थाखाय बयनिबो थाखाय उदां बियो बे मोनसे एकदमबारे राजुहुवा बे रावबो गामिनि नङा बबेबा मोनसे आफादनि नङा बबेबा मोनसे समाजनि नङा बे जाहैबाय सुबुं समाज दुलाराय बर' रायजो राजानि थाखायनो बे आर'जआ जागोन सोरबा फैबाबो फैयाबाबो बिथांनि मोजांनि थाखायबो बेवहाय आर'ज गाबनाय जागोन ओंखायनो बयबो रायजो राजाया जुदि आरो बेयाव बाहागो लानो हायोबा आरो जायफ्रा बे हाबाफारिखौ लादों बिथांमोनखौ थुलुंगा होनाय जागोन आरो बे जोंनि थाखाय इसोरखौ जि फोथायनाय जोंहा दङ आफा बोराइ बाथौखौ जोंहा जि फोथायनाय दङ बे फोथायथिनि गेजेरजों जोङो गावनो गाव मोनसे गोसोआव बोलो फैगोन गोजोननाय मोनगोन जे जोङो आफा बोराइ बाथौखौ हाजार हाजार मानसिया बेवहाय फैनानै जोङो बावथाय होबाय जोङो सिबिबाय जोंनि गोसोनि खोथाखौ जों बुंबाय जोंनि दाय फोरदिनि जों निमाहा बिबाय आरो जोंखौ जाहाथे फैबाय थानाय समाव आलो गोजोनै जिउ खुंलांनो हानाय जायो बे गोहोखौ जोंना आफा बोराइ बाथौआ बोर सारस्रिनानै होगोन बे मोनसे फोथायथिनि गेजेरजों गावखौनो गाव जेब्लाबो मोनसे मा होनो गोजोननाय खालामना लानो हागोन गोजोननायखौ लाबोनो हागोन नङा खेराइखौ होयो हराव जि गामिफ्राव होनाय बेफोरो आगोलनिफ्रायनो मोनसे कालचार दं ओमफ्राय गाबोननि जिथु खेराइ बे खेराइया माने माबा जागोन बिबारजोंनो होनाय जागोन माने बेवहाय निरामिस खेराइ गाबोन सानाव जिहेतु बयबो दुलाराय मानसिफ्रानो नायगोन खेराइखौ थागोन ओंखायनो गाबोन बेवहाय समफोर बेवहाय जि 5 तारिखआव 5 अक्ट'खालि जि खेराइ होगोन बे खेराइया बिबारनिनो जागोन बयबो नायजानाय बेवहाय जेबो माने उसुबिदा गैया